জন্য তাপনি অচরানো ইয়াপারে তাতো samani yagulo ukulo abu sudra bulogno joto bang bui tongo dilli ei sesano chongbuiro lailo sini beridono pagri tradisi kanai sini baga ayub sini geta tipan tini purai sara dini baba hai bumagrana jebabe media divisi tara Omre cengma buayo, ini cengma kumulung orang punya saya kami saya orang bersepai di perasaan mana pada orang bersepai mana yang terbaik tong layak, karena kebetulan kali suka waktu orang cotang layak, suka layak, tapi orang lupa beri Nukung ni, kibui, wakaran ni, yasak gay, yamaro yasak gay, buskan sabar, kainan berberok jalan ni, opan kami, komuli mati, komuli jemaat no sing mani, mat kibui, kibui, tabuk lama, kabarlah, kami tabuk Hinang di sini coba buat sampai di sini botol loh, jadi sini mani, ini baru ini Gomez Deborma Bonobo Hayo Hayang Paitla Hambaya Haro Pula Hete Paitik Jara Bonobo Belai Hayoi Sini Gorang MBC Gomez Deborma Belai Hainobo Hakpat Kasini Bagoi O Program Hainani Bagoi Bonobo Hayo Hay Hambaya Haro Hai Sini Ura Haimandak Haika Sini Parti Presiden Gorang Parti Chairman Sini Gorang Sini Gorang Khat Bonobo Haino Hayang Paitla Hamaya Paru Jot Tanana Okdarama Promaya Paru Pai Alis Rai Kusu Alis Hak Salayoma Jot Tanana Ang Ani Khane Hamdama Pai Paitla Hamaya Paru Jom Tamari Bawai Pai Diri Sini Khorang Khalangan Bawai Bukuk Song Buma Gawai Dui Nojak Oti Pramotha Mustang Bidan Choba Ei Des Bidan Choba Wallas Pai Khimare Abo Khorang Lile Hei Kama Buma Gawai Chuba Babai Jota Daradi Dam Bukuk Song Ei Radi Bawai Bising Boy Tini Tidak Lihat
खायफानो आरो सामुंयां गोदो सामुंखौ मोननो फैमोन दिनै आरो खायबानि बागै जत डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट जत ब्लक प्रेसिडेंट जत नना आने पाइफलाय हामबाय ताइ अगरा रंग खुलुमा याफारे आं आबनो साना नायो दिनै आरो दैनि बेबस्था दङ दैनि बेबस्था दङ हेल्थनि बेबस्था दङ जेबो जदिसै पुलिस हुकुमानि रक्तम हांनाय नरा गरखौ सां थायि जुगाल जुगलाय मारनाय दै रकनि नां दंखाय नरा गर दिनै शिबानि देबबर्मा बर'नि देबबर्मा बर'बाय जुगा जुखायि बर' बिलासरा बर' एरेन्ज थायि दङ बर' बायखौ सां थायि नरक मालायखै खुब साकुनाय ताइ दिनै आरो बरि रकनि प्रब्लेम दङ आमनि बागाव बाहायनांगौ सुनांजाक दिनै बायदे थांनो बेबस्था खायजाक नरक थांमानाय दिनै सेंग्रा जि बुखौ संनो बेलायखिनो पाइफलाया हामबाय अबा हायदलाय दिनै सिनेमा मोजां लागोन दिनै जों थाय किसाननि सभाखौ हाय उंगानो होनै जों हिलायमोन किन्तु नाहारि नायमेनि तेबो सि फाइ दं खसिनि बर' तेबो फाइ दं खसिनो मात मोजां बागै बुरै फानबा साजा बुमा ग्रानो लगिरना बागै जों तियार दंबायजा अबनो लुकजाखा जों तखा तैकांनो हाय जों नासिमां दुया जाते गुरु फाइनो हितामायमान इनि गोसोखां फाइफां बाजा बुखुसो बहिनो ताबुनो जों प्रमाण खालायदोखा सिनि बुबाग्रा फानबासिनाय सिनि बुबाग्रा निगो इमा जों मुख थांनो सानना खाखायो बुखुसो आबुन बागिनो दै रकनि नांगौ नांगौ खायदि ताइ सिनि बरम तिया सगो दरबां हिंजो खायदि खायदा मुंसिनिना आगिजा आईपीएफ दिवा सामुंकरा खाय बलाम खाय तमानि कष्ट मस्त सिगांजे आईपीएफ हाय फास्ट हाबांगां बुया बुबाग्रान लगि लायसि जोंनाबो बागै गारि कष्ट खायबेना ताइ थांनानि बागैबो हायनो सिनि गारि माल खुंनो थांनाय रंनां गयनाय ओ माइकनि सिंदिनो नरक जेसा जागा फानो दंदि किन्तु थामदिनि फाइदिनि नरक किसा सेफटि खालायदोंदि कारण बोरिरक के किसा ओ जबानो जों खायने थांनाय बोरिरक सोरां नाहारि नायदि मातखौ बुलो बुसुर दंथ जों समासा बरक सानाय कानो कान बरक कानाय समाजखौ बरक सानाय अबर गोसोका दिनि मातखौ बुलखाय मोसांनि दंथाया आबर बागैनो आं बिसिकक साग्रा आनो वेलकाम स्पेशल लग जारांग बागै जतनो हामबाय जत मीडिया पार्सन आरो खर दफ्तर जतनो आनि पाइफलाया हामबाय जतनो खुरमाया फारै आंनि वेलकाम स्पेशल मथाक जाखिनाय फार्स्ट टू लास्ट नरक जतनो कष्ट खायै अमार बिसिङो हाबै बायदि हाके फाता रग हांबे सिङो सांगला सिनि अकरा रक सिनि नारवाय मदन रक कक सामानि कक तुसारमानि नरक खनाय थांनांला आबनि बागै नरक न जतनो आं कयनाय नरक मार बिसिङो हाबनानि बागै सिनि बुबाग्रा फायनाय सिनि बुबाग्रा फायासा जों बिसा कष्ट लायै जों सिनि नारवाय जोंनि बुकुकै जों कक तुसार मखनाय दं हामबाय सोलोंसिते बुबाग्रा आयोग डक्टर DWF आयोग डक्टर बोरै फान बासा जागबाय बोरै फान लगिर माबाय ग्रेटर त्रिपुरा लेन्ड दाखिनो मानथन हामबाय हामबाय दिनि सेक्रेटारि मेडाम दिलेवारि देबरमानो बोला समु ककनारबै ककसारि केलांखान आबो सिनि मागो हाय सफायगा सिनि TTA सिनि बरमलान चेयारमेन मुजान जगदीश देबरमा सानो स्टेज फाइनालि ओइजो ताइ सिनि volunteer आलादा रायजो खायनो सिनि पानो फान काथरुइ फान सतनै बरक दिनै हामबाय सार सिनि पानो थागनि बागै मानगै मारानो दिनै मांगलिनि बिसिं तै मानजुइ दंनि हायनो हाय स्रां जाते हाबा लंनि बखातै हामबाय